हेलो गाइस वेलकाम आंनि बे बेरि पइन्टसिम गासिबो फिनफोराव थाबाय गोबाव जाबायमोन नोंथांमोनजों भिडिअ लाबाय नै दिनै दैमा फारसे बेरायनो फैदोंना लोगोफोर माने गोदाव सोराव मोननायखाय गोबां आबाद मावदों माने मानसिफोरा बेखौनो जों नायदिंनो फैदों आरोना नोंथांमोननो मा मा आबाद मावदों दैमा हाब्राङाव नोंथांमोन देखायबाय दं आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै थालिर बागाना माने गोदान दैमायाव माने मावजेनदों आरोना बिराद मोजां जादों। नै गाइस जिंखाया ओरैबायदि दाम दं दा 50 थाखा केजि। नै बियो खांखलर आबाद आरो खांखिलर आबाद ओरैबायदि बुरजा गायदों नै खांखलर आबाद बियो लोगोफोर माने बे माने दैमा बोरसि दैमा आरोना बोरसि दैमानि बे बाला फबलांनाय दिप आरोना बेफोराव माने गामिनि मानसिफ्रा गोबां आबाद मावबाय आरोना बिदि हायावसो माने गोबां खेथि जायो। लेमन सोरबा लेमन खेथि मावदों माने बुहुद लेमन आबाद मावदों आरोना खासिया आबाद लोगोफोर नोंथांमोन देखायबाय दं नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नै लोगोफोर बिनो लेमन आबादा माने गोबां खेथि मावदों आरोना नै नोंथांमोन देखायनोसै नै बेफोरो सब लेमन आबाद आरोना नै गोबां फिथाइ दंखायो नै बरियाखा फिथाइया नै मथा मथि न'खरसेयाव सोरनावबाथ' 20 बिगा 15 बिगा बेफोरबायदि दं आरोना जोंनिथिं नै गोबां मोजां जाखादों बिफाङा गोदानसो नालाय ओंखायनो बिराद फिथाइ दं आरोना बिराद गुवार आबाद मावदों आरोना मानसिफ्रा बेफोर सब लेमन गोजा दैमायाव माने बिदि हायावसो जायो नालाय नै खारजि आबादा लेमन ओइफोरथिंबो दं आरोना बेफोर सब दैमा ओमफ्राय बै साहा मानास हाग्रामा दं नैफोरो सब लेमन आबाद आरोना लोगोफोर लेमन आबादाव माने गोबां लेमना गोबां दाम जायो आरोना नोंथांमोननो लेमना बेसे दाम थाङो बेनि सोमोन्दै लास्टआव खोन्थाफैयो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय नैफोरो लेमन आबाद आरोना बिफांफोरा बिराद मोजां जादों आरोना माने बिदि हायावसो बिराद मोजां जायो नैफोरबायदि दान्दा होदों आरोना माने बिफाङा जाहाथे लेमि बायदि सासे मानसिनाव 10 बिगा 20 बिगा 15 बिगा दं आरोना मालदारखा आरोना बेखौ गायनो हायोबाथाय टेनसन गैया माने लोगोफोर इफोर जायगाया माने लांदां माने बालाबारिसोमोन आरोना दैमा फबना गालांनाय माने इफोराव बिराद लेमन खेथि मावदों आरोना जों बेखौनो बेरायथिंनो फैदों आरो नायदिंनो फै बेफोर सब लेमन बागान आरोना इयो गोदान मथा मथि बारा हाग्रा जाबाङाखैनो बालायाव बिदि हाग्राफोरा जाया गराय गांसोफोरा जाबाङा आं हानायावसो बिराद हाग्रा दं बिदिया गाइस माने दैमा गेजेराव नै बियो मैसो बाथोन आरोना मैसोखौ खायो माने बेलेगनिफ्राय लाबोदोंमोन दाख्लै ओमफ्राय नै बैजोंहाय बोरसि दैमा आरोना नै जों मैसो बाथोन दं आरोना बेफोराव मैसो खायो मैसोनि फाम' मैसो नेग्रा दाहोनाफोर थाग्रा गुमग्रा गुवाल माने जोंनिखि माने गांसो दं नालाय बे बेलेगनि नलबारि साइड पाठसाला साइडनि थाखाय जोंनिखि होना दोनफैयो आरोना नै सब लेमनल' नुयो दा जोंनिखि बर्थमान बेयावनो बहुद थाखा दं माने बोसोराव 10 बिगाबा 12 लाख 13 लाखआव फैखायो गथा ओरैबायदि आंनावबो दं आं देखायथ'आ आरोना फैगौ बोसोरनिफ्रायसो देखायगोन आं लोगोफोर खै बिगा मावदों आं नै दैमाया बैनो दैमाया वाव नाइस लेमन बागान नायदो लोगोफोर लेमन बागान जोबोद मोजां जादों आरोना बे गोदानसो आरोना बिफाङा जोबोद जासाबदों बरिया वाव नै मटर बुहुद बुरजा दं लेमन गोजा माने लोगोफोर जों
लेमन बागानखौ बेरायजोब्बाय आरो ना लोगोफोर बेरायखननाया माने ओरैबायदि गुवार एरिया गायजोब्बाय आरो मानसिफ्रा आरो गोदान गायबावदों लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लाबोबाय दं लेमननि सोमोन्दै लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो